हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आङो मोनसे आरो शर्ट्स भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना शर्ट्स भिडिअ बानायनानै मोजां मोनो आरो जाय बिथांमोना शर्ट्स भिडिअ चेनेल खुलिनो सानदों अनलि शर्ट्स भिडिअनि थाखायल', अब्ला बे भिडिअआ जोबोद नोंथांमोननि थाखाय जोबोद नलेजेबल आरो जोबोद मोजां आरो जोबोद माने नोंथाङा गोरलैयैनो बे शर्ट्स भिडिअनिफ्राय थाबैनो मनेटाइज खालामनानै बे चेनेलाव नोंथाङा रांखौ मोननो हागोन। लोगोफोर शर्ट्स भिडिअनि थाखाय आपडेटआ बेनो, जाय बिथांमोना जोंहा बयबो मिथिखायो जे जों इउटिउबाव YPP इउटिउब पार्टनार प्रग्रामाव शर्ट्स भिडिअखौ लाफानाय जादों। बिनि थाखायनो जोंहा दा माखासे क्राइटेरिया होनाय जादों। आं सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन, जोंहा साबस्क्राइबार आरो वाट्स टाइम आवार्स टाइमखौ खमायनाय जागोन होननानै नेक्स्ट इयारनिफ्राय। आरो मोनसेयानो जाहैदोंमोन मिउजिकनि पपुलार मिउजिकनि सायाव कपिराइट क्लेम फैया। अके, बिनि सोमोन्दै बे भिडिअखौ नायाखैबा नोंथाङा थांना नायनो हागोन। आरो नैबे दिनैनि भिडिअ जाहैबाय शर्ट्स भिडिअखौ लानानै। जोंहा शर्ट्स भिडिअनि बे मेन माबायानो जाहैदों, जोंहा दा मनेटाइज जानो थाखाय शर्ट्स भिडिअ मनेटाइज खालामनो थाखाय, शर्ट भिडिअसखौ थाबैनो मनेटाइज खालामनो थाखाय जों 4000 घन्टा आवार्स टाइम कमप्लिट खालामनांगोन नामा होननानै नोंथाङा डाउट मोनसे मोनदों बा सानदों। आरो नोंथांमोना सोरबा सोरबा सोंहरदों मालानिफ्राय जागोन होननानै। लोगोफोर, जानायनि डेटआ बे बोसोराव नङा, नेक्स्ट इयारावसो। आं बै भिडिअआवनो खिन्थाखादों नेक्स्ट इयारनि जेनेबा जानुवारि बा मार्च इन्डिंआव जाहैनो हागौ आरोखि। ओमफ्राय दा शर्ट्स भिडिअआव क्राइटेरियाखौ माने 4000 घन्टा वाच टाइम खालामलायनाङा लोगोफोर। जोंहा बिनि थाखाय आरो मोनसे कन्डिसन दंबावो। जोङो शर्ट्स भिडिअखौ थाबैनो, जोंहा शर्ट्स भिडिअआव भिउआथ' जागोन, भिउआथ' जायो, नाथाय 4000 आवार्स टाइम कमप्लिट खालामनो थाखाय जोबोद टाइम नांगोन, जोबोद बोसोर नांगोन। बेनिखायनो जोङो लं भिडिअ बानायग्राफ्रानो बोसोरसे गाहाम नांगौ, बोसोरसेनि बाराबो नांगौ। आरो शर्ट्स भिडिअआवल' 4000 घन्टा आवार्स टाइम कमप्लिट खालामनो थाखाय आरो बेसेबां बोसोर नांगोन। बेनिखायनो इउटिउबआ बुंदों शर्ट्स भिडिअ बानायग्राफोरखौ, जोंहा 90 डेजनि गेजेराव साबस्क्राइबारा खिन्थु 1000 जाथारनांगोन, साबस्क्राइबारा 1000 जाथारनांगोन। बिनिफ्राय वाट्स आवार टाइमखौ बेयाव खोमोरनाय जादों, माने बेखौ बोखारनाय जाबाय। जोङो 90 डेजनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार आरो 10 मिलियन भिउस जानांगोन, अब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइज जागोन आरो शर्ट्स भिडिअआव एडआ फैगोन। अके, ओमफ्राय 90 डेजनि गेजेराव लोगोफोर, 90 डेजनि गेजेराव, आरो जुदि 90 डेजनि गेजेराव कमप्लिट खालामाबा आरो 90 डेज जाबावगोन। स' जोंहा जेरै दा जोङो बोसोरसेनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार आरो 4000 घन्टा वाट्स टाइम नांगौमोन नालाय, थिग बेबायदिनो शर्ट्स भिडिअनि थाखाय जोंहा मनेटाइज क्राइटेरियाखौ होनाय जादों। 90 डेजनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार आरो 10 मिलियन भिउसआथ' भिउसनिसो खोथा नालाय लोगोफोर, हानायमानिखौ माने नोंथाङा भिउस लाबोनो नाजानांगोन। आरो शर्ट्स भिडिअआथ' ओरैनो ट्रेन्डिं जाखायो, भाइरेल जाखायो, आरो भिउसआथ' फैखायो। ओमफ्राय नोंथाङा शर्ट्स भिडिअआव मा इउज खालामदों, मेथाइ इउज खालामदोंबा मेथाइनिबो जेबो प्रब्लेम गैया, बेयाव जेबो कपिराइटनि जेबो इस्यु गैया। बाट कन्डिसना बेनो, नोंथाङा जेनेबा इउटिउबआ नोंथांनि बे जिथु ओरै सुइप आप खालामगोन नालाय, जाय स्क्रिनाव, हम स्क्रिनाव जाय बिथांमोना पाब्लिकआ सार्च खालामालासिनो, जेनेबा सार्च खालामनानैखौनो होनबाय, सोरनिबा भिडिअ शर्ट्स भिडिअ नायलाबायबाय, मोनसे नायखांनायनि उनाव मोनसे नायखांनायनि उनाव मोनसे स्टेप नायबाय थागोन ना, बे नायनायनि सायाव नोंथांनाव एड फैगोन नालाय, बे एडनि फैसाखौ, रांखौ नोंथाङा मोनगोन। आरो बिनिफ्राय बेयो गासैबो माने बै शर्ट्स भिडिअनि जेसेबां एड्स फैदों गुबुनफोरनाबो, बिसोरो ज' मिलायनानै नोंथांनि एकाउन्टआव क्रेडिट फैसाया एकाउन्टआव हाबगोन। अके, ओमफ्राय मिउजिकनो 10% हरगोन, नोंथाङा 45, नोंथांनो 45 होनाय जागोन, 55%खौ इउटिउबआ लागोन, आरो बे 55निफ्रायनो मिउजिकनो माने 10%खौ इउटिउबआ होगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे नोंथाङा एक्सट्रा रांबो खामायनो हागोन, सुपार टेंक्सनि सुपार टेंक्सबो होनाय जागोन, आरो नोंथाङा लाइभबो खालामनो हागोन, सुपार चाट, सुपार स्टिकार, बेफोर गासिबो इनक्लुड जाजोबगोन। आरो स' लोगोफोर, जोङो वाट्स आवार टाइमनि जेबो माबा गैला, टेनसन गैला। दा जोङो अकल भिउसल' नांसिगौ शर्ट्स भिडिअआ। अके लोगोफोर, बे आपडेटआ, बे इमेलाव आंना मैयानो फैदोंमोन, मैयानो भिडिअखौ बानायनांगौमोन, बाट अखा हानायनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जायाखै। आरो लोगोसे गोबां माने फिचार्स नोंथाङा नुनो मोनबावगोन होनदों 2023आव।
अके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो बे आपडेटखौनो होनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बेफोरबायदि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो। अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय टेक केयार।